लोगोफोर बयखौबो चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै जोंनि जनाय एरियानि युथफोरा वान डे लेबार मावनानै थास' गायनो दिनैहाय हाबाफारि लादों। बेयाव गोबां जोंनि जनाय एरियानि युथफोरा गाव गावसिनि बेसेन गोसा समखौ होनानै बाहागो लाफैदों। दा माबायदि सेक्रिफाइस खालामनानै मावदों आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन, नोंथांमोना बयबो नायलांनो हागोन। बेयो जाबाय अरुणाचल, लकेसना जाहैबाय बेयो अरुणाचल बालाबारिनि साहाजों थानाय दै जिङाव अरुणाचलनि हा बियो, बेयावनो गायगोन। दा नोंथांमोना नायलांनो हागोन बिथांमोननि खस्थ' खालामनायखौ। बेयाव थास' गायनो माइ जिगाब जागोन जों बैयाव खामानि मावहैग्रोनोसै। थास' गायनायनि ना फैदो होनबा दे, लानानै फै गोख्रैनो। नोंसोरो मा मावदों? थास' गायनायनि साइकेलजों बेसेबां गायखांखो? गायथ'वाखैनो दाबो? अ दे लानानै फै। लानानै फैबाय उन्दैफ्रा। रिसा आरो थारुनखौ माबायदि गायो, नैबायदि हाखर जावनानै नैबिदि गायबा माने बेदरा बिराद गिदिर गिदिर जायो जाहैबाय, गोजौआव फैयो। गायगासिनो दं। ओमफ्राय बिदिनो बेखौ नैबाव गायखांजोब्बाय, हा खोखांबाय बेयाव। ओमफ्राय हा खोखांनानै बेबायदि जिगाब होबाय नै जिगाब होयै गायजोब्बाय। बिदि जिगाब होजोब्बाय नै। जिगाबखौ मानो होदोंथाय? औ गुरै जानायनि ना, गोजोयैनि बिदि जिगाब होयै गायबाय नै। रावबो जिगाब होयै गायजोब्बाय। बिगासे जागोन नामा? बिगासे जानाय नङा दां। ओंखाम जानो थांजोब्बाय बयबो। Wow. थोरसि ओंखाम जानाय थोरसिखौ बिदि बानायो। आयंआ थोरसि बानायबावदों नै। बेयावनो ओंखाम जागोन दा, बे थोरसियावनो। नै बेलाय जाबाय दा। ओमफ्राय ओरैबो बिदि बानायबावगोन। बेलाय थोरसि जाबायबो दा नाय, थोरसि जाबायबो नै बरिया। बेयाव जाजाबाय थोरसि, ओंखाम जाग्रा थोरसि बानायदों। बिदिनो जायो, गोदो गोदाय बिदियाव जायोमोन। गोदोनि नै थालिर बिलाइनि, थालिर फस्लानि
गोदोनि मानसिफोरा बिदियावनो बानायखायोमोन नै हाबा हुखायावबो गोदोनि नै थालिर बिलाइनि थालिर फस्लानि गोदोनि मानसिफोरा बिदियावनो बानायखायोमोन नै हाबा हुखायावबो गोदो बिलाइयावबो ओंखाम जायो नेचारेलनो लानसे मिथिङा लायाना मान सनमाननि खोथा दंब्रा थालिर बिलाइयावबो ओंखाम जाजायो ओंखाम मोनजायो बे मिल्टना मोजां जालै मोजां जानांगौ आयंआबो मा मानि ओंखाम मोनजायो आरो ना आयं जानायाव जेबो खोथा गैया आंनो हाले मात्र जियानो जा इमारजेन्सि माबा हमग्रा बानायनानै फैबाय नै डेन्जार लागावबोलायबाय थास' गायनाया अखा जाबाय सेसखा खारजोब्बाय नै थास' गायनाया अखा हाबाय लागाव जानाय नंला खारनांसिगोन बैयाव न'आव थाहैनोसै न'आव अखा हाबाय थास' गायनाया अखा हानानै खामानि मावनाया बे बांला न'आव जिरायफैजोब्बाय बांला न'आव अखा हाबाय नालाय माथो खालामबावनो ना अखाबोथ' सिजानो हाया जिरायफैनांबाय उपाय गैया ना फोगोम फोरमान नैबेसोरो रिसा आरो मा नाममोनथाय बावबाय आङो गैला थांजोबसिगोन बयबो दा छुट्टि होनाय जाबाय एसे फुराना न' बियो बेयाव मोसौ खायो मा न'आ बायजोब्बाय ने हा नै हाबाय बेसे बुरजा गायखो ओंखाम जादोंना जायाखै मा ओंख्रिमोन बयलार ओमफ्राय लाव ना बयलार लाव आलु जाखांबाय मोजाङै ना ओमफ्राय गोजांदोंना गोजाङाखै अखा हानानै होबाय नोंसोर सुइटारबो लाबोआ नालाय गोजांखासिगोन दाथ' थांदो दे जोंबो थांबाय बाय गायखांबाय नामालाय गायखांबाय दा थांसै ना रब्रा मा खादो लोगोफोर दा जोङो थास'खौ गायखांनानै न'आव थांफिनसिगोन अखा हाबाय गोजांबाय बयबो थाबायबोगौ नै माखासेफ्रा थाबायलांगोरबाय गायनोलाय हानाया हासिगौमोन खिन्थु अखा हानानै एसे थाबावबाय आरो बे एसे थानायखौ आद्राखौ मालाबा गायसिगोन एबार सान्दुं दुंबा आसा खालामदों मानि बुस्थुआ जागोन एकदम एसे मानि माइसा थाइसा दांनांगोन उनावहाय अब्लाबो गायनां गारबोबाय बेराबो होथ'नाय जायाखै सोरजि गायखांबाय दा थांसै ओमफ्राय मानसिफ्रालाय फैगौ रिसा मोनाबो फैगासिनो दङ आरो गायखांनानै गोजांजोब्बाय बयबो ट्रेक्टराबो बैयाव फसिगासिनो दङ दा